Hello, fighting Siri Ramana Bisute, Sini said Inauguration Jagger Nights, the Sar on West Definition Pandoma, Simbato Palpia of the Photo feature. विलेज चेयरमैन किधर है? आ जाओ। विलेज चेयरमैन अरे विलेज तो फोटो बनाना ना पूर्व जारुल बाछाई विलेज कमिटी नि दोन्द्राई गामियाव खबजा गमो पूर्व जारुल बाछाई मार्केट स्टॉल और मार्केट शेड दिनै इनागुरेट खालामजाखा और इनागुरेशन प्रोग्रामो दंगवानि लगी चेनि बरमगोनां एमडीसी गणेश देवर एवं जोनाल चेयरमैन बरमगोनां रंजित देवर्मा सब जोनाल चेयरमैन आपन देवर्मा दङ चेनि इमप्लिमेंटिंग ऑफिसर्स सब्जेक्ट विलेज सेक्रेटरी बरबो दङ गामि आमचाइनि बरब दङ लोकल विलेज चेयरमैन दङ मो मार्केट शेड खुलकमा फियगमानि बिसिंते जों नायो अरनि बरग पाइना फालना टोटल बिजनेस एट द सेंटर दङ मो सफिशिएंट दियामो बाय और तीबो जागा नाई मो तो ओपन मार्केट शेड से मार्केट स्टॉल रखबो जों रिनान बखाक मा थांनाय 2 सप्ताह आगे 5 रूम्स नि मार्केट स्टॉल नि गताल डिजाइन बो खलाइरका मो एग्रीकल्चर दफ्तर नि बिसिं तिंगो आंगरनि सब जोनाल चेयरमैन एवं जोनाल चेयरमैन लोकल एमडीसी नो सानाय जे और जागा नाय लोकल चेराइरुक जनो बिजनेस खलाइमाननातै मार्केट स्टॉल बो बरक आनो कैसा एप्लीकेशन दिथुम ओ पूर्व जारुल बाछाई हिस्टोरिकली वेरी इम्पोर्टेंट प्लेस अमो और जातीयतावादी बरगनि कैसा आंदोलन खाई बसालाई दंमानि जागा और चिनी बरगनि बिजनेस सेंटर तो पर्सनली आं नायो एवं एडीसी हाफांगो अमो नायो सनाय हामबाय 10 लाख समनि बजेट एवं ताबुको प्राय current financial year more than 1.5 crores ni जों open market share खलायनाय ताबुक जे रां दंमोन and I am sure another 2 crores will come from the central fund afro teibo oro market stall rok এবং 4 प्रकार डिजाइन आं खलायरो गायसे जों दिप्रामथा एडीसी हाफांगो आजुबानि उक्लगो 4 new designs आगिनि जे डिजाइन बे जों आबो खलायनाय किन्तु मैक्सिमम जागा जों फाइमानि उलो लो कॉस्ट मॉडर्न डिजाइन खलायरका आबो रबो जों इमप्लिमेंट खलायनो बो स्कीम मार्केट शेड नि बागै तो एग्रीकल्चर आलादा क्लिनो फंडिंग फायो तबे एडिसिन थानि जा फंडिंग दङ इज ओनली अराउंड 2 crores 3 crores जम होइसे सेंट्रल आं जे प्रोजेक्ट जमारि माने 387 crores आबो जदि मान खांके जों आई एम श्योर जों 100 मार्केट स्टॉल फाइनो खलायनाय हामबायरो दिनै पूर्व जारुल बाछाई एडीसी अंडर कैसे जोंर मार्केट शेड इनॉग्रेशन खालायनो दिगि थाङै दङ बनि बागै दिनै निसिनो मार्केट शेड इनॉग्रेशन प्रोग्राम सिनि पीटी एडीसी हाफांसिनि अनरेबल सिनि डिप्टी सीएम मिनिस्टार तैसिनि वेस्ट जुनि सिनि अनरेबल सिनि चेयरमैन रंजित देवर्मा तैबो फाइमान जाखो एरकिया सिनि सबजुनाल चेयरमैन किपेश देवर्मा तागाबजुला सबजुनाल चेयरमैन आपन देवर्मा तै अबा हतिसिनि लोकल ने अरनि चेयरमैन खलायै जोंरा कामखौ सैमान दङ तामनि बागै तिनाव बाजार सेट ओपनिंग खलाय माने को आरन गाहायसे ओ जे आमचैनि बरराव और ओ एरियानि बरराव बरनि निजिनि साथ साथ व्यवसा खलायै बानिया खलायै दिनै नखुङाव
सारायथि सानानै बागै बाहायनो जों सुजुग खालामनानै अबन बागै इनिनि जों एकदम खायसे गाहाम खालाय जों इन्सुरेन्स मांखा जेखिनि अनारेबल जोंनि डेप्युटी CM बर' खायसे लांखा बर' बागै स्ट'री सेट खायसे नाय अबन लकेलनि बर' कक सारि रोखा खायसे खायसे बेनि थाने अब बने बागै जों अरा लकेलनि बर' आं अरनो SN अरनो लकेल MD सिङै आं अबनो जथेस्ट सेट खालामनाय अरा जों फैनानै बागै बने बागै आं अबनो फैनाय जेखिनि जोनाल चेयारमेन दङ सिनि डेप्युटी CM दङ जों कक करे अब अबयस्से जों माननाय अब आंनि बिसास दङ बने बागै जों जे लकेल दंनाय बर' आं फैनाय अरा जेमन 2 नम्बर सामुं यातै बिसेस खाय जारा जे बिजनेस खायनाय दं बंनि तै नों नातै हायके नों अरा बिसेस बागै अरा जे नुजाक मनि हामिया सामुं जुदि अ जागा सलिया दं ताने अब जुदि इनखानखाय अरा तिनि निचिनि भिलेजनि चेयारमेन आं फैनाय हामिया सामुं गोबां बर' अरा फायकेनखौ आं खोना फायके अरा हके नाके आगिराव अनेक किसु टाइम पास बागै टास मास अनेक किसु खालाय माने अब केवल पाब्लिकनि नजरा हायके चिनि जों थां फायलाय बर'खौ नजर होनो गैयाखै जानाय अब हायाव आं फैनो मुजुआ बन बागै जे प्रग्राम खालामनो बायदि गाहाम om hai bising tene sang bus mo ta bising edisi hapa ngoras ni netrite ta bising jara MBC tangnai bong ni netrite jang tai bus ko bising mo tai samung abu khai manai ngoras ni mukhang singnani ni thangpana jang samung bai ma phunai kas bai ma phunai ni kini chim chim jotan na thaka ham jang ya pare isna ora to pray 8 থেকে 10 জনা ni bagai borok no jodi set dekha kom se kom open market to tapi বেশি না আসুক মানে হাইবে না কোন যে স্টল খাই বরং কাছে গ্রুপ হাইকের নাম ফানে চেঙ্গারা 8-10 জনা যথেষ্ট আসুক মানে অম হাইকে অরনি এরিয়া নে বরং 8-10 জনা অম হাইকে না ও সেত না আসুক বরং অনেক কিছু ইনকাম খাই মানে বিশ্বাস কোনো প্রবলেম করে না